Hello, खुलुमबाय बयखौबो दिनैनि नैबे भिडिअआ सोरनिबा थाखाय इम्पर्टेन्ट जानो हागौ सोरनिबा थाखाय बारा इम्पर्टेन्ट नङा जानो हागौ चिरां डिस्ट्रिक्टनि बिथिनि होननाय गामियावहाय बर्तमान बिदिनो फुटबल ट्रेनिं होगासिनो दं बे फुटबल कोचिंखौ अर्गानाइज खालामदों जोंनि अल बिथिनि चिरां युथ क्लाब होननाय बेयाव नोंथांमोना नुगासिनो दं बे उन्दै उन्दै गथ'फोरानो बे ट्रेनिंआव जइन जानानै कोचिंखौ लागासिनो दं गेलेनायाव बांसिन इन्ट्रेस्ट होनोब्ला जोंनि बर'फोरनियावहाय बे फुटबलखौनो जों नुनो मोनो स' बिनिखायनो बे उद्देश्यखौ लानानै बे फुटबल कोचिंखौ होदों मानो होनोब्ला जोंनि गामि ओनसोलफ्राव बेफोरबायदि स्पर्ट्स एकाडेमि बा स्पर्ट्स स्कुल बेफोरबायदि गैया खिन्थु गेलेनायनि आबहावाया दङ दा जेखियानो जाया मानो बेनि उद्देश्यआ जोबोद मोजां दा जोंनि गार्जेनफ्राबो बेफोरबायदिखौ थुलुंगा होनांगौ मानो होनोब्ला आजिखालिनि दिनाव लेखाल' फरायनायजों सोरबा बायदिया साख्रि मोनहैया जानो हागौ आरो दिनैनि दिनाव साख्रि मोननांगौबो एसे गोब्राब जासै बेखौ नोंथांमोना मिथिखागौ स' बिनिखायनो स्किल होनदों जायखौ बे स्किलखौसो जोङो डेभेलप खालामनानै होनांगौ आरो बेफोरबायदि फुटबलाव इन्ट्रेस्ट थानाय मानसिफोर बा जिखुनु बिथिङावनो बे फुटबलनि खोथाल' नङा जिखुनु बिथिङावनो मेबि कालचाराव होन मिउजिकआवनो होन दामनाय देनाय मेथाइ खननाय मोसानायावनो होन बा आखिनाय आर्ट खालामनायफोरावनो होन जे फिल्डआव सासे गथ'आ इन्ट्रेस्ट थायो बेवहाय जों जुदि बे बिथांखौ थुलुंगा होयोब्लासो बिनि साक्सेसफुल फिउचारखौ जों नुनो मोनगोन बेनि लाइफ एबा मिजिंआ जाफुङो बेखौ जों बयबो मिथिखागौ नोंथांमोना बेयाव नुगासिनो दं उन्दै बैसोनिफ्रायनो दा फुटबल कोचिंआव जइन जादों माने हानायखिनि एडभान्स जानाया थाब सोलोङोब्ला मोजां जायो दा बे उन्दै समनिफ्रायनो बिसोर जुदि फर्माल ट्रेनिंखौ लानानै प्रफेशनेल फुटबलार्सफोर जाहैनो हागोन उनावहाय मोजां जाहैयो दा स्पर्ट्सनि बिथिङाव होनोब्ला मोनसे खोथाखौ जों गोसोखांनो हायो जेन'बा बावैसो अपइन्टमेन्ट मोनदों DSP हिसाबैहाय लाभलिना बरग'हाय आरो हिमा दास बिसोरबोथ' गेलेगिरिफोरसोमोन दा बिसोर साक्सेस जानानै डाइरेक्ट बिदिनो DSP सिम जानो हाबाय थिग बिदिनो बेफोरखौ नोजोर बोनानैहाय जुदि जों जोंनि गथ'फोरखौ उन्दै बैसोनिफ्रायनो जाय बबे फिल्डआव इन्ट्रेस्टखौ नोजोर बोनानै बेबायदि थुलुंगानाय होयोब्ला अब्ला जिउआव आवगायनो हायो आरो फिउचारा बिसोरनि इयुना ब्राइट जाहैयो स्रां जाहैयो सक्सेस जाहैयो बेखौ जों मिथिखायो स' नोंथांमोना बेखौ मिथिखागौ अब्लाबो आं बे भिडिअजों जास्ट एसे रिमाइन्डार बायदि माने गोसोखांथि होनाय बायदि साननानै आं बे भिडिअखौ बानायदों स' गुसुङै नायदो दा ट्रेनिंआ माबायदि सोलिदों उन्दै बैसोनि गथ'फ्रानो माबोरै इन्ट्रेस्ट लानानै माबायदि गोसो होनानै दा सोलोंगासिनो दं नोंथांमोना नाय मा नामलाय नोङा मा क्लासनो 3 क्लास 3 बेन गोलैसिन नामा बेन गोलैसिन ने नों मा क्लास 6 बेलाय बाबु नों मा क्लास 6 नोंलाय 6 दा बिदिनो नै बिसोरो एखेबारे गोलै बैसोनिनो आरो बिसोरखौ दानिफ्रायनो बेफोरबायदि फर्मेल ट्रेनिं होयोब्ला बिसोरनि फिउचारा मा जाहैगोन जों एसेब्लाबो हमदांनो हायो दा बिसोरनि इन्ट्रेस्टखौ नुबाय नोंथांमोना नैबेयावहाय सोलिबाय थानाय फुटबल ट्रेनिंआ बेयो मोनसे गुड एग्जाम्पल नोंथांमोनाबो नोंथांमोननि गामि गोथौफ्राव स्पेसियेलि जोंनि गामि गोथौफ्राव जेरावहाय बेफोरबायदि स्पर्ट्स एकाडेमि गैया ना बेफोरावहाय बेबायदिनो हलिडे समफ्राव बा जेरावहाय युथफोर बिराद इन्ट्रेस्ट दं क्लाबफोरा बेबायदि अर्गानाइजखौ खालामनो हायो माने बेबायदि खेलाखौ अर्गानाइज खालामनानै होयोब्ला जोंनि ओनसोलनि जोहोलावफ्रा बिदिनो जौगाखांगोन आरो बिदिनो गुबुन गाज्रि खामानिफ्राव आजिखालिनि ड्राग्स लोंनाय बा गुबुन बेफोरबायदि गाज्रि बेबहारफ्रावहाय गोदोनानै थायालासिनो बावगारहोनो हानाय आरो युथ्सफोरखौहाय बिदिनो स्पर्ट्सनि बिथिङाव जौगाहोनो हानायनि बियो मोनसे राहा एसेबां गोरा खामानि नङा जास्ट गामियावहाय सोरबा बेफोरबायदिनो दायथ' लानानै सानै साथाम बे युथ्सफोरनि थाखाय बेफोरबायदि अर्गानाइज खालामनो हायो जास्ट मोजां बेबायदिनो एक्सपार्ट ट्रेनारफोरखौ कन्टेक्ट खालामनानै बेबायदिनो मास 2-3सोनि फुटबल कोचिंखौहाय होनो हायो नट अनलि फुटबल कोचिं जिखुनु गुबुन कालचारनि बिथिङावब्लाबो मिउजिकआव होन जिखुनु जि एरियायावहाय बबे फिल्डआव इन्ट्रेस्ट दं बेखौ नायनानै जों जिखुनु बेफोरबायदि ट्रेनिं केम्प बा कोचिंखौहाय अर्गानाइज खालामनो हायो बेबो मोनसे मोजां खामानि जायो दा बे समावनो आङो फंनैसो जोंनि बे मानगोनां कचनि अल बिटिनि चिरां युथ क्लाबखौ दा मदद होफैदों बे बिथांजों आं फंनैसो सावरायनि ओमफ्राय मिथिनानै लानि बे कोचिंनि बारै दिलीप बसुमतारी बिथाङा सुन्दारि दुलिगावनि आरो बिथाङा ओमफ्राय बर्थमान नोङो फुटबलाव प्रफेसनेल हिसाबै बबेबा क्लाबजों दङ औ आं दा बिजनि फेरेंगायाव दङ बिजनि फेरेंगा ने ओमफ्राय बेयावनि बे फुटबल कोचिंआ बेसे गोबावसो जाखो दा सोलिनानै दा ओरैनो 20 डेससोल' जादों 20 डेस ओमफ्राय सानबेसे बायदि लाबावगोन ओरैनोथ' बिसोर मास मोनथामसो होनदों आरो गासै मास मोनथाम मोनब्रै बिदि जागोन ओमफ्राय ओरैनो टटेल नाम्बार सोलोंग्राफ्रा ओरैनोथ' सोलोंग्राफ्रा दा बर्थमान दिनै 30 बिदिनो दिन मोजांबा 35-40 बिदि जायो आरो ना ट्रेनिं होनानै बा फोरोंनानै दा बिसिनि सायाव इन्ट्रेस्टखौ माबायदि मोनदांदों दाथ' गथ'फ्रा फुटबलाव इन्टारेस्टआनो
मा बिसोरनिफ्राय एसे आवगायलांनो हागोन ना हाया जिउआव बिसोरनिफ्राय बिदि इन्टारेस्ट थाबाथ' आरामसे ना ओमफ्राय ओरैनोथ' नोंथ' सासे कच हिसाबै नों बेफोरबायदि ट्रेनिं होनानै नों माबायदि मोनो दा जेन'बा बिदि गामि गोथौआव ट्रेनिं होफैनानैहाय दाथ' मोजाङानो मोनदों जेनेबा आंबो फार्स्ट टाइम देग्लायसो बिदि फोरोंनाया ट्रेनिं होनाया आंबो एथ'मानि माबा नङा आरो ना जास्ट आंबो डिस्ट्रिक्ट गेलेनानै नेसनेल गेलेनायल' बिदि कच एरिनि जेबो माबा होफेराखै देग्लाय फार्स्ट टाइम आरो दा जेखियानो जाया हामबायसै मिथिहोनायनि थाखाय आरो मोजाङै मोजां साक्सेसफुल जालांगोन होननानै आंबो मिजिंथिनाय थाबाय दे हामबायसै Terus.